또 एबसु आन्दलन गुलि नांजानाया आंसो जोथोन खालामबाय नांजोबदों दा एबसु आन्दलनाव गासिबो नस्थ' खालामजोबदों बिटिएडियावनो हाग्रामा सारा बे बायफुनाय जिनिस मानेखौ बेसेबां बानायखो दा दंफां दालाङानो गैया नंगौ नाङा दंफां दालाङाथ' गैया बेफोरखौ सोर बानायदों हाग्रामा सारासो बानायदों एनडिएफबिफोरा गोदो फैयोना फैयामोन माथो नोंसिनाव फैयोमोन ओमफ्राय सोर फैयोमोन बेलारोम रन्जित अमा राजा सिला बेनिफ्राय मा नाममोनथाय आं बारा मिथिजोबासोमोन नामाखौनो फिसाजोफ्रा गासिबो नामखौ मिथिजोबगौमोन दा फिसा हिनजावफ्रा गैले दा सिलायाथ' दाबो दङ ना सिलाया दङ रायलायनो सिलाजों आं आगोलावहाय फिसालाखौ सोंहैदोंमोन सिला सार नोंजोंनो माथो फिसालाया दंमोननो नों बोरै गखो आंनि फिसाला माबोरै जाखो होननानै मादै आं मिथियाखिसै आङो उन्दुनानै दंमोन केम्प सिङाव बे बाहेरावमोन आंखौनो नेदोंमोन नेनायालाय हय ओमफ्राय दा बे सिलाय गावनाय शब्द खोनाग्रोमोनना आङो बिसनानिफ्राय बाग्रायनानै ओरैनो एकदम लादु बिदु ओंखारनानै दहला ओंखारनानै आं ओंखारबोनो हादों दा एखन बे मा जाखो आं बेखौ मिथिया नैबायदि बाथ्रा बुंदों आरो सिला सारा आं क'क्राझाराव थांना सोंहैदों सिला सारनि न'आव थांथारदों बे समावहाय बे कदमथुलिया गोदान बस्ति जाबायमोन ना बे बस्तियाव बियो दंमोन आंहा बायना थागोन ना केम्पआव दंमोन जाखोथाय आंना बिदा क'क्राझाराव दंमोन आदाया ओइ बुरि माथो नै बै बियानै थैनायाखौ बे सासे मानसि एनडिएफबिनि लिडार दङ बे मिथिगौनो फै सोंनि फै होननानै लिंहरनायाव आं थांनानै आदाजों आंजों बाजैजों बिनि केम्प मोनायावहाय रायज्लायफैनाय जादों आरो दा बिदि बुंदों आं मिथियाखिसै बे माबोरै जाखो आं सिलायनि शब्द खोनादोंबो आङो एकदम लादु बिदु उन्दुनानै गाहायाव ओंखारबोनानै आं खारग'बोनो हादों नैबे बाथ्राखौ बुंदों आरो सिला सारा जागोनबो बिदिनो जेरैबायदि भुटान एटेकआव दावराव जानाय समाव बेबायदि बिराद जादोंना सोर सानैल'सैमोननो आरो आं बेखौ खबर लानो हाया बेखौ खबर लानो हाद्लाय बिदि अबस्था जादों ओरैबायदि गुलि गावदों आं मोनाखै आं बे समाव बांलादेशआवसो दंमोन दे बांलादेशआवसो दङ ओमफ्राय बेलारोमोनाबो थाफैनो मोनदों दा थाफैयोमोन खयदिनसो थायामोन बिदिनो हरनै बा हरसे इसोरथ' हरनै हरथाम गाहाम थाया नालाय मोना रोमो फैबाय हरसेयाखौ थाबाय फुङावनो ओंखाम संनानै जाहोदो ओमफ्राय थांलायबाय बिसोर दस्रायाव नै बिदिमोन आरो आं अननानै संना जाहोजोबखायोमोन 10 जन 12 जन बिदि फैयोमोन आरो बेलारोमनि थैनायखौ खोनादोंमोन बेलारोम थैनायखौ खोनादों बे होनदोंमोन मादै आं गोजानाव थांनायसै नुनाय नंला ओजों सोनाबथिंजों बंग'सागरजों बारलांनानै थांनायसै नै बिदि बुंदों आरो ओमफ्राय थांनानै बे समाव मास मोनसेनि फरेनो माबा सागराव गावथाजानानै थैदों साथाम थैबाय होननाय खोनाजादों आरो नैबे धुबुरियाजों बुरलुंबुथुर दैयाव ओमफ्राय जा मोदै हुगारफ्लांदों आङो आयै फिसाफ्रा आलाय थाथानि दैयाव बिदिनो थैनांबायना बिदि सानलायदों आरो आङो जिउ राजा बेलारोम रैसोम रेशम बे रेशमा नै बेयावनि माबा दोबैयादि दा हिनजाव मोनदों बेजों आं गावसिनाव थानानै बेजों ओरै आंनि लांगोनाजों थांनानै बैयाव खाखुमायोमोन फुङाव फैनानै न'आव ग्रोब थाफैयोमोन रेशमजों बेनिफ्राय नैबे मामोनलायो रेशमनि हिनजाव माबा मोननायाहाय दोबै मोननाया रिना ओमफ्राय रिनाजों बेजों गोसोबो थोलायसैमोन ओमफ्राय मोनाखिसै इसोरानो मोनहोआखिसै मोनलायाखिसै आरो होमबाथाय बिराद मानसिफोर थाफैयोमोन थाफैयो जायगायाबो थानो मोजांथारना आरो पुलिसफ्रा बै लामाजों फैनायसै दा फैनानै बै लामा माबा दङ हेमेमोननि थिनथुखिया बिजों ओरै दुब्लिबारिजों खावसे फैनायसै ओमफ्राय ओरै सोनाबजों खावसे ओरै सिदा गयबारि दंग'जों बारस'बोनायसै ओरैबो खावसे फैनायसै बेंजोबनायसै जोंखौहाय बिदि खालामोमोन बेंजादों नोंसोरनि जों बेंजादों आरोबा जेबो खालामाखिसै आङो जिरायनो आसन होयो
रायज्लायोमोन आरो आङो ओमफ्राय ओरैबायदि होनोमोन हाब माथो गिया बिलाय दस्राया बर' हिन्जावफ्रा इदि रायज्लाया बे माबोरै रायज्लायो आंथ' हिन्दीबो रोंखाया नालाय हारसानिनो रायज्लायो आङो हारसानिनो रायज्लायजोबो आङो ओमफ्राय गावसोरबो बुजियो खायसे खायसे गावसोरबो बुजियो आर्मि ना पुलिसमोन बिसोर आर्मिफोर फैयोमोन बुनायालाय बुजायाखैदां बुजायाखै उनावलाय जोंनिया फिसालाया ट्रेक्टर हालेवो नालाय गोरों बे समाव जोंनिया फार्स्ट ट्रेक्टर लादों ट्रेक्टर लानानै रोंबाय नालाय बियो बैयाव मेदिनिपुराव बेसर नोगोद बुरजा हालेव 100 मन मावनानै गालांदों बियो फिसालाया 100 मन बेसर नोगोद मावोमोन आंनि फिसाला गासिबो मावजोबो बोरै आफादाव थांसंगोन नोंसोरनि फिसालाया आफादाव थांनायालाय माने नै आं खोन्थालांनोसै दा बिनि ओमफ्राय जोंनियाथ' बाव हालेवहैयो मिसननियाखौ हाखौ आवग्रिनो मिसननि नालाय हालेवहैबाय ओमफ्राय पाब्लिकफ्रा अखा फुङाव हालेवहैब्ला बेलासि समाव मोनायावनो जान्जि थुहैफिनोनो माने पाब्लिकफ्राबो आरोखि जों जायगा लानायसै होननानै ओमफ्राय आरो फुनानै हालेवफिनबाय आरोबाव बिदिनो माबाहैबावबाय आरोखि थुहैफिनबाय सान्दि ओमफ्राय सानसेखालि बिदिनो थांनानै फैबाय ओरै बेंथलाजों फैदों गावजादोंनो रायो नाङाखै थुक्राझाराजों खारबोनाया दालाय खारनानैसो गदोंना बेंथलाजों ना माजों नै बिनि थाखायनो साला नोंसोर बिदिला आंबो माबानि थाखाय मा होनोमोनलायो हादरनि थाखाय आंबो थांनायसै नोंसोरल' राजा नामा आंबो एनडिपिआव थांनायसै बिनिफ्राय प्लट एनडिपिआव बिदिसो जादों नोंसोर मिथिया नोंसोर थांनायखौ मिथिदों एसे आपत्ति खालामदोंमोन मानियाखसै थांबाय थांथोंसै थांनो नाङा दे बाबु होनदोंमोन आपत्ति खालामबाय एसे ओमफ्राय थांबायला बे सादिन खालामनो थाखाय ओंखायनो थांबाय नोंसोरबो पार्टिबा जोंबो पार्टि होनलायनाय जादोंमोन बेवहाय आंबो थांनाय र' होननानै बेयाव ब्लक थांनाय जादों आरो माथो खालामबावनाय बोसोरसेयाव 1 डिसेम्बराव थांबाय 2 बोसोरसे थाबाय 3/14आवहाय भुटान एटेक जानायाव थैनाय जाहैबाय आरो बिदि जादों बिदियावसो थांनाय जादों माबा थांनाय जानाय आरो बे थांनायाबो मोजाङानो जाखादों माने देश शान्ति खालामनो थाखाय रक्षा खालामनो थाखाय थांनाय जादों आरो बे समाव बहुद मानसियानो खारखोमा बिमा बिफानो खोन्थालाफोनो थांनाय आंनोथ' बिदिनो जाखादों रावनोबो न'आव खोन्थायाखै आंबो बिमा बिफानो आंनि न'खरनि दरज'समोना बर' फैनाया आरो बिसोर दुगैनो होनना लाना थांबायना ओरै फैखासै दुगैनो थांदों दा बिसोरानो दै अभाब बिसोर दै दं सेनियरफोर फुराना सोर रासिन थाफैयोमोन मादैमोननाव जोंनिबो फुरानाथारखौ फिसाफ्रासो मिथिजोबगौहाय आङो बे रन्जित बेलारोम ओमफ्राय रेसम ओमफ्राय मथाथा गिदिर दं सिला बे सिलालाय एसे उनावसो सिगांबाव आरो फैनायफ्रा नों बायदि गुफुर माखासे मोदोम एकदम माबा गंगार बायदि नुलायोमोनहाय बुहे फैलायखायोमोनहाय जायगा हगारना होलायोमोन आं होननानै जायगा हगारना होयोमोन होमब्ला बै न'आ लुवाखैमोन बैयो नै बेयावनोमोन जाबाय बेनिफ्राय बे न'आव लाजोबनाय एबसु आन्दलन समाव बैयाव खेमोनरा आंनाव जत' ओंखाम जाफैयो बेयावबो ओंखाम जाहोदों आं एबसु आन्दलनाव दालाय एबसु आन्दलनाव एबसु प्रेसिडेन्टमोन दा बिनो उमुखौ उमुक जायगायावहाय माबा दं थार गायदों माबा पस्ट खुन्थिया गायदों बे सिङाव फ्लेट दंलै लाय सिलाय बानायनांगौ होननानै जावखु लायोमोन हस्पिटाल बुख्रुबना आंनि एबसुनि जोंनि माबानि बे सिगां प्रथम सेमिनार जानाय नै बैयाव न'आव जादों आरो सेमिनार जाफैदों दा जत' दालां सावनांगौनो जत' हस्पिटाल बुख्रुबनांगौनो जत' लामा एरखुबावनांगौनो बे लिरनाय जाखादों ओमफ्राय बेखौनो माखासेफ्रा
हस्पिटाल बुख्रुबला बै हस्पिटालफोरखौ बे समाव आं माबामोन आरोखि नंब्लाबो नङाब्लाबो हेल्थ गेट होनना बुंनाय गामि सेबा रखा आरोखि आङो माबा मेलेरियानि टाइफयड माबा माबि जाब्ला ब्लाड टेस्ट खालामनानै हैग्रा माग्रामोन आङो एबसु आन्दलनाव औ बिसोरनो मिथिगागौ बेनिफ्राय एबसु आन्दलन समाव जों बिराद मोजां जिनिस खहा खालामना लादों बै हस्पिटालखौ एरखुबाय बे एरखुनायखौ बिराद गाबलायखादों आरोखि आंहा देसना बे हस्पिटालखौ जोंनो नांगौ मानो एरखुनो नागिरखो दासिफाय थाथों लोमजानाय साजानाय बाव मुलि दावालिजों बे हस्पिटालनिफ्राय मोनो बायदिसिना जायो मानसिफ्रा डिलिभारि बाव लाबोनांगौ जायो PSC जाबाय देनां बे PSCखौ बोरै मोनफिनगोन सिफायनो नाङा होननानै मा बेवहाय आर्मिफोर थाफैगोन बेयाव आर्मिफोर थाफैला बे असान्ति जागोन ना थानो मोना दोननो मोना होननानै बिनो एरखुजोबदों बिनि थिङा आं बायना लाबोदों दाबो दं बै बारेन्दाया बे बारेन्दायासो बेखौबो सिगांनिखौ आं गिदोंमोन बेनिफ्राय लहा लाबोदों आं थिंल' बे बारेन्दानिल' वाटार साप्लाइफ्राबोथ' बे समाव एबसु आन्दलन समावनो जोंहा सिफायजोबदों ओमफ्राय दानिया आरोबाव नैबे खैला मैलानिखौबो बिरेन डक्टर दंमोन ओंखारनो हास्लाबखायाखै सिफायबायरा आयो बेखौबो जों ज' मोदै हुगारहैलायखाबाय बेनिफ्राय बे थांबाय नै बाजै माखासे मुलि दं नों लांना दोनहैदो होननानै बुंबाय बेनिफ्राय एबसुनिफ्राबो ज' आंनो जा लुन दोनफैबाय ओमफ्राय आं बेखौ इउज खालामजोबनांगौ आरो बराव सोर लोमजादों सोर लोमजाया हराव माने सेलेन्स बायदिसिना हैनांगौ आंसै आरोखि दा बिदिनोसो जादों खथ' एबसु आन्दलन गुलि नांजानाया आंसो जोथोन खालामबायनांजोबदों दा बै समावहाय औ बेनिफ्राय बेखौ सिफायगारनानै आरो आमगुरियाव थाना दं माबा होननायखाय बारा हायाखसै आरोखि ओमफ्राय जत' दालां दं गासिबो आरो बै माबानियालाय सुबायजारनियालाय बेखौबो खालामदों एबसु आन्दलनाव गासिबो नस्थ' खालामजोबदों ओमफ्राय दा बे एबसु आन्दलनाव नस्थ' खालामजानाय जिनिसा दा माबाया जोंनिया बर'आ बड'लेण्ड थ' मोनथ'वाखै जेनेबा BTAD मोनबाय बे BTADआवनो हाग्रामा सारा बे बायफुनाय जिनिस मानेखौ बेसेबां बानायजोब्बाय दा नै हस्पिटाल PSC मोनफिनबाय मिनि हस्पिटाल मोनबाय आमगुरि थाबाय सुबायसार मोनबाय हनै आरो लामाफ्राबो दालांफ्राबो बेसे गिदिर गोजौ बानायबाय दा दंफां दालाङानो गैया नंगौना नङा दंफां दालाङाथ' गैया बेफोरखौ सोर बानायदों हाग्रामा सारासो बानायदों BTADआ दा बेखौनो मानो दा प्रमद सारालाय बानायाखै होनो बेबोखा दंखायो एबसु आन्दलन समाव जोंफोरनिया कारेन्टखौबो खहा खालामना लादों नंगौ फैहांखाबायमोन ना होमबा बिसोरनो कारेन्ट खुन्थिया सिङावनि फ्लेट गायनायखौ सिलाय बानायोमोन खाबाय दा जावखुना लाबोनानै खैला मैलासिम फैबायमोन दे